आधार कार्डखौ लानानै मोनसे गिदिर खौरां जायफोरना एनआरसि बाय'मेट्रिकआ बन्द जानानै दं बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नंगौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आधार कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों जाय सुबुंफोरनि आधार कार्डआ ब्लक जानानै दं आरो जायफोरना एनआरसि थानानैबो आधार कार्ड गैया बैसोर सुबुंफ्रा आधार कार्ड मोननो हागोन नंगौ एनआरसिनि बाय'मेट्रिक जेंनाया थाबैनो सुस्रांजागोन आधार कार्ड गैयै 9,22,000 सुबुंफोरनि थाखाय मोनसे गिदिर खौरां एनआरसिआव मुं दोनजानाय सुबुङा थाबैनो आधार कार्ड मोननो हागोन गिबि मन्थ्रिया आधार कार्ड बानायनो थाखाय नखर मन्थ्रि अमित शाहजों सावरायलायदों बाय'मेट्रिक गैयै सुबुङा थाबैनो आधार कार्ड मोननो हागोन बेनिखायनो सरकारा डकुमेन्ट्सफोरखौ लानाया जागायबाय एनआरसिआ सोलिबाय थानाय समावनो आधारनि थाखाय आर'जलाइ होनाय जादोंमोन सिगां समाव आधार आरो एनआरसि मिरुफ्रा एखेमोन बेनिखायनो माखासे जेंनाफ्रा नुजाथिदोंमोन नाथाय दा बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय सरकारा आखायाव लादों एनआरसि मिरुआव आधार बाहायनायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरनि आधारखौ होबथानाय जादोंमोन आरो दा बे फारिलाइखौ गिबि मन्थ्रिनि बिथोननि उनाव थियारि खालामनाय जादों जायफ्रा बे जेंनाजों मोगा-मोगि जानांदों बैसोर सुबुंफ्रा आर'जलाइ होनो हागोन